हेल' लोगोफोर दिनै नोंथांमोननो बेरेफुंजानि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय दा दिनै मोननैसो फिसा आपडेट लाना फैलायबाय लोगोफोर मोजां गाज्रि सावरायनोसैलाय नङा होमबा এইবাৰো বিটিচিত আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম আমাৰ পঞ্চায়ত জিলা পৰিষদত মিত্ৰতা আমি নকৰো নিৰ্বাচনৰ পিছত আমি যি কৰিব লাগে আমি কৰিম বিটিচিৰ আমাৰ কাৰ্যকৰ্তা সকলে আজিৰ পৰাই সংগঠনৰ বাবে আৰম্ভ কৰক दा नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुलांबाय आं दासो एसे सिगां नोंथांमोननो मा भिडिअखौ खिन्थादों नङा होमबा दा बेनो आसल मानि प्रब्लेमा रायजोफोर दिनै बिथांमोनहा मानि बिराद मोखाङा सायर' जानो गोनां जाबाय रायजोफोर आरो दिनैनि दिनाव बिथांमोनहा 15 बोसोर बिटिसिआव राज खालामनांगौ आरो सरखार दानांगौनि बा सालायनांगौनि सिमांफ्रा दिनै मा होनो हरखाब सिरि मोननाय बायदि मानि थेर बेथेर जालांबाय रायजोफोर बिथांमोना दिनैनि दिनाव नङा होमबा दाना 15 बोसोर सरखार सालायबावदो प्रमद बन्धु नोंथांना बै 15 बोसोरनि सिमाङा दिनैहाय जुरि जेनखो ना बायखो दा बेफोर भिडिअखौ नुनानै नोंथाङा मा सानो दा नोंथाङासो मोनसिगोनलै प्रमद बन्धु आरो लोगोफोर बै चन्दन ब्रह्म बिथां आरो फैला जे बरगयारि बिथां रुंगुल बर' बिथां बे दिपेन बर'मोननि बिथांमोना दिनै मा जानांगौ जाखो नङा होमबा लोगोफोर मालायबा मालाय आं बिराद बोरैबा सानलाखायो फाग्लासो बिथांमोना बै समाव माने परिबर्तननि नाम लानानै बर' रायजो राजाफोरखौ बे मा होनो दै गोदौनाय बायदि गोदौनाय बोथोर बा दोहौआवनो बिथांमोनहा 12 जनल' देरहादों रायजोफोर नङा होमबा फाग्ला नैबे आरो दा बेफोरबायदि गाज्रि सुनि ग्रह नांनाय बे बोथोराव फाग्ला आरो बिथांमोना आरो साबसे देरहाबावनांगौ जाखो दा बेफोरसो साननो गोनां नङा होमबा रायजोफोर दा बै समाव बिराद थगायलान रायजोफोरखौ गिलु बालु थगायनानै जिबायदि परिबर्तननि नाम दोहौ लाबोबाय बिसोरो नङा होमबा रायजोफोर दा बै परिबर्तननि दोहौआवनो बिथांमोना 12 जनल' देरहादों नङा होमबा आरो दाथ' बिथांमोना साबसे देरहागोन बेखौसो सिन्था खालामनांगौ रायजोफोर नङा होमबा दा बिथांमोनहा ओरैबायदि जासिगोन रायजोफोर माने बुंनानै फोजोबनो हाला आरो बिथांमोनाव मा साननाय दं आरो बै मा जाखो मा होनो चन्दन ब्रह्म बिथांनि बे सिमाङाथ' दिनै फेलें जासिगोन आरो फैला एमएलए दारायनो साननायाबो जोबसिगोन दिपेन बर' बिथाङाबो माबा मोनसे साननाय दंमोन खोमा इलेक्सन दारायनायनि दा बेबो हरखाबै बायसिगोन आरो दा बिथांमोना ओरैजाया जालाजोबसिगोन रायजोफोर आरो बावैसो मा होनो बै रुंगुल बर' बिथांमोनाबोथ' बिराद फाग्ला मोख्राफोर बारनायफोर बायदि दालायाव मोख्राफोर बारनाय बायदि ओरै बारलाय बास्लायलाबायग्रा मानसि बिसोरो बिथांमोनखौ दिनैनि दिनाव सोर फोथायनो नङा होमबा दा बिथांमोना दिनैनि दिनाव जे सिमांफोरखौ नुदोंमोन बै सिमांफ्रा दिनै माने सेस रायजोफोर आरो दा बायदियाव बिपिएफ दोलोआव फैबाबो दालाखालै रायजोफोर बिथांमोनखौ लानाय मानि एकदम सारा बर' रायजाफ्रानो गाज्रि मुंग्लुंजोबगोन आरो माइनाससो जागोन बै बास्लायग्रा बिथांमोनखौ लायोबा खबरदार दालाथार बिथांमोनखौ लानाय मानि सेस फिला नस्थ' जागानांगौ लेंखायो मोजांखौनो आरो बिथांमोना फैगोन समफ्राव मा जानो थांगासिनो दं रायजोफोर दा बिथांमोना जाहैबाय जेब्लानाखि पावारनिफ्राय जोबगोन नङा होमब्ला कयेकजन मानसियाथ' रायजाफोरजों होसोजागोनब्रा बेखौ नायबाय था नोंथांमोना लासैनो नुलांगोन रायजोफोर आरो बै थगायसुला कयेकजनफ्राथ' सोरबा मानि मा होनो मानि बबावबासो आलासि जादलाबायनानै खारलाबायनानै थाहैनांगोन ओरैबायदि अबस्था जागोन बिथांमोना दिनै बिथांमोनखौ बर' रायजाफ्राखि मानि ओरैनो नायनानै थागोन बिथांमोननि भुलखौ माब्लाबाबो नायनानै थानाय नङा रायजोफोर दानो खना खनला जेबो बुंखाबाय सोरबाबा होसोनो सोरबाबा माबानो होनलाखायो फाग्लासो दखानफ्राव बाजारफ्राव आरो बै समा जुदि माने पावारलेस जायोबा बिथांमोना मा जानांगौ जाखो दा दिनै पावार गोनाङावसो एसे रायजाफ्रा सिन्था खालामनानै दं रायजोफोर दा
दा बिथांमोना दिनैनि दिनाव माने गाज्रि सम सफैबाय रायजोफोर आरो उनाव मा जालांगोन बा बिथांमोना मा सिमां सुजुदोंमोन बे सिमांफ्रा एकदम दिनै माने उन्दुनानै हरखाब सिरि मोननाय बायदि दंस' रायजोफोर एबार 12 जन देरहादोंमोन दा एबार 24 जन देरहायो ना 6 जनल' देरहायो दा बेखौ साननांसिगोन रायजोफोर बिथांमोना बै समावनो 12 जनल' देरहायाखै होनबा रायजोफोर दा एबारथ' बिथांमोना 6 जन माने साब्रैखौनो देरहागोन ना देरहाया बेखौ सिन्था खालामथोंसै आरो दा बायदियाव नांगालजों जुदि बिथांमोना एलायन्स जानो नागिरबाबो एकदम जानानै लाब गैया मानो होनना बुङोबा बिथांमोना दिनैहाय जालांबाय सिंगि मागुर एकदम दोल बोदलानायसो जाहैगोन माने मालाया दिनै देशखौनो फोजोबजोबखाबाय फाग्ला ओमफ्राय ओरैनो बरनाम लालाबायनायसो जागोन नङा होमबा नंखायनो दाबायदियाव एलायन्स दाजाथार आरो एलायन्स जानांगौबाबो गुबुनफोरजों जा अब्लाबो नैबे थगायसुला दलजों जिन्दिगावबो एलायन्स जानानै ला दा दिनैनि दिनाव बिथांमोना माने मदद होनो गोसोबा मदद होनो ओंखारबोदों नङा होमबा खिन्थु बे एलायन्स होननाय बुस्थुखौ माब्लाबाबो दा गोसोखांसै माने नैबे नांगाल पार्टि आरो नङाबा लस दं बिथांमोनाथ' नैबे फैगोन समफ्राव एबारनि दिनाव माने 1000टा बोरमा बुलि होबाबो बिथांमोना देरहाया रायजोफोर बेखौ खाथांखा नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना आरो मा फुजा होयो फुजा होदलाबायबाबो जिन्दिगावबो बिथांमोना देरहाया बबेबा मन्दिर गिर्जा बबेबा बिराद गिदिर फुजा होदों बिथांमोना अब्लाबो देरहाया आरो नायलांबाय था रायजोफोर बिथांमोना बिराद गाज्रि सम फैबाय आरो बिनिफ्राय गाज्रिसिन सम आरो नागिरबाबो नुनाय नंला आरो नङा होमबा दा बिथांमोना एकदम आफस'स थाबाय रायजोफोर दा बै आं होनखादोंना माने सिमाङा जुदि मोजांब्ला माने सिरि मोनब्ला आयै सिमाङा मोजांथारमोनलै मानो दानो सिरि मोनखोब्रा होनलायनाय जायोना रायजोफोर बेफोरबायदि अबस्था माने बेफोरबायदि हांमा थाबाय आरो दिनैनि दिनाव बिथांमोना दा गाज्रि मोनना लाब गैया बिथांमोनहा आरो जोबनायाव लोगोफोर दिपेन बर' बिथाङाथ' मा जानांगौ जाखो दा ओरै जाया फारसेजों मा होनो एबसुखौ इउपिपिएल खालामनाया बिथांनि थाखाय बिराद माइनासखा नङा होमबा आरो दिनै बिथाङा ओरै थांहां ओरै फैहां दा बिथाङा दिनैनि दिनाव माने इउपिपिएल नङा होनसिगोनलाय आरो रायजोफोर आरो बिथाङा फैगोन समफ्रावथ' माने आन्दलन खालामनांगौनि माने खोथा होखादों बै बिटिआरनि दफाफ्रा जुदि जायाबा 6 दाननि गेजेराव आन्दलन खालामफिनगोन सोमावसारगोन होननानै बुंखादोंना रायजोफोर दा बिथाङा आन्दलन खालामनो हागोन ना हाया दा बिथांखौ दिनैनि दिनाव नुसिगोन आरो रायजोफोर आरो दिनैनि दिनाव दिपेन बर' बिथाङा खनसे हेलिकप्टार गाखोहोनानै केम्पिं खालामहोनानै गिलु फालु थगायजाबाय हिमन्त बिश्व शर्माजों दा बिथाङा दिनैनि दिनाव मदद खालामनानै बिजेपिखौ बा एनडिएखौ देरहाहरबाय नङा होमबा दा दिनै बिथाङा मददसो मोननांगौ नङा होमबा रायजोफोर दा दिनैनि दिनाव मा अबस्था जाखो दिनै बिथांमोना राजा जाहैबाय आरो दिनै दिपेन बर' बिथांखौलाय मानो नांगौ बिथांमोननोलाय जोब्बाय दा नंखायनो बिथांमोना बै थांलाय फैलाय बे लामाखौ दिनैनि दिनाव बिथांमोना एकदम खनसेनो जावथेनानै दोनबाय आरो जेसिबिजों दा बारा गोबाव सम गैला माने मा अबस्था जायो दा बेखौ नुलांसिगोन रायजोफोर आरो दिनैनि दिनाव माहारियारि आफाद जे माने एबसु होननानै जों अनेक मानसियानो गोदोनिफ्रायनो फोथायबोयो मोजां मोनोमोन नङा होमबा नाथाय जों दासिमबो एबसुखौ फोथायो खिन्थु कय एकजन माखासे जों एबसुनि माने दैदेनगिरि बिथांमोनखौ माने बिथांमोननि थाखायनो जोङो बबेबा एबसुखौ सोंखारिनो गोनांगौ जायो आरो रायजोफोर नङा होमबा दा ओरैबायदि दा बेखौनो बिथांमोना दिनैनि दिनाव माखासे लिडारफोरनि खोथा लानानै बिथांमोना माने गाज्रि मोनो आरो बिदिनो दादागिरि खालामो नाथाय नैबे खेथ्रआव बिथांमोननि दादागिरिया सलिला रायजोफोर जिहेतु जोंनि रायजो आइ आफाफ्रा माने खुनु मानसियानो दिनैनि दिनाव बुजि गैला नङा होमबा दामाने फैगोन समफ्रा मा रोखोम महर लागोन बै समफोरखौसो दिनैनि दिनाव नेना थानांसिगोन रायजोफोर दा गोबां खोथा बुंबाय रायजोफोर माने गोरोन्थिफोर जायोबा निमाहा होबानो जाबाय।